खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। आङो नै दा आंनि देग्लायनि फैनो गोनां गोदान फिल्मनि रमान्टिक संनि भिडिअ शुट लानो थांगासिनो दङ। फिल्मनि नामानो जाहैबाय आंनो नांगौ। दा बे आंनो नांगौ फिल्मनि बे रमान्टिक संनि भिडिअ शुटखौ लाखांबानो आंना बे फिल्मनि खामानिया जोबथ'सिगोन। जोंना ड्रामायाबो कमप्लिट जाखाबाय, भइस डाबिंआबो कमप्लिट जाखाबाय। दा बे मोनसे रमान्टिक संनि भिडिअ शुटल' बाखि दंसै। बेखायनो आं सानबाय मा थाबैनो लानानै थाबैनो जोबथोंसै होननानै, बेयो जोबबानो आंहा फ्रि जासिगोन। जोङो लकेसनखौ बबेयाव लागोन बेखौ भिडिअनि गेजेरजों आङो दिन्थिलांनोसै। स' लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। जों दा मोनफैबाय फार्स्ट लकेसनखौहाय, शुटखौहाय जों बेयावनो लानोसै। सकानो बासुगाव साइडजों। डिस्ट्रिक्टआ मा गोलैयो? बङाइगाव गोलैयो ना माबा? चिरां। चिरां गोलैयो। चिरां आरो क'क्राझार, आं कनफिउज बार मोननै गोलैसारो। मोजां जायगाया। नै जोंहा समाय होग्राया मेकआपमेन। ओइथिं सान्दुं आन्दो जाना दं। नै जोंहा बिराद बर जाबायनो बियो। गारि गाखोनानै सेस जाबाय। सनिया ब्रह्म, बिसिनाबो सब मुभि ओंखारबाय थायोदोलै लोगोफोर, नायनोबा सिकिरि क्रिएशननो। ये हुए ना बात। आं सानदोंमोन जि जोम थफ्ला थफ्लि, माथो देलायग्रा गोजासो नै। खोनाया? र' आं शुटिंआव दं, दा खालामगोन। मोनगोनलै, र' दा खालामगोन। नै बिथांनि बे सम्पथिया। दे र' दाफबलाबायनोसै। दे। आदालाय माथो हेन्डसामनिफ्राय हेन्डसामसो जालांबाय थादों। इंदास गानान ना लाइबा। इंदास दादि शुटिं खालामोनला आं गाबोन थांबा। बेबो मोनसे टाइपनि रियेल शुटिं जाहैबाय ना, पुलिस ड्रेस गाननानै। लावथि सिबलाबायनाय आं ब्लगिंखौ नुयो नोंनिखौ ओरैहाय स्कुटियाव अबे जायगायाव दोनो मबाइलखौहाय। आं दा नै उमुक जायगा मोनबाय, आङो ओरैबायदि हस्पिटालाव सफैबाय। उमुक आंनि दादानो, उमुक नैबे आंनि फ्रेन्ड एकदमबारे। थेवबाबो स्कुटिखौ गारा आरो खामानि मावफायो। स्कुटि लायै बेरायगोन आरो। नै आं नाया सानदोंमोन, आदाया नायलायलायो दे बिनानाव होननानै। थेंक इउ। नायथ'। जि बरिया नुदोंमोनलै आदा। मोनबाय थानांगौमोन लाइभ। बरिया। मानो फन खालामदों? जामासै बुंबा। ओमफ्राय बास लानाय मोनाय मारिना थादों। उल्थासो लादों। अमा थांदों बायदिसो। जोङो दा शुट लानोसै, फार्स्ट शुट बेहायनो लानो नागिरदों। शुट लानोसै जोङो दा नैबेयावनो मोसौजों शुट लागोन। नङालै, नै खुलुमगोर केमेराखौ। बेना खामानिया बिराद साथा होबाय। ओम ब्रह्म विष्णु महेश्वर ना मा होनगोन? मोजां नुथों जोंखौ। जोङो दा शुट लानोसै, बेयावनो लागोन फार्स्ट शुटखौहाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो नायगोन, अनसायगोन आरो सापर्ट खालामगोन होननानै। आंबो। मोखांखौ लानांगौ दे, बथला सारायाव। जाबाय दे।
दिनैनि थाखाय लास्ट सुट दख'नाजों नै जोंखौ खेबखावग्राफोरा मा नाम नोंथांना बुंनानै हो एसे आंनि साबसक्राइबारफोरनो जिमता आयाम जिमता ताजिम उल्थायाव बुंबावलायो सिन' ओमफ्राय नैबे दादाया केमेरा खेबबो आदा सासिन नोंथाङा बे प्रजेक्टआव मा होनोमोनलै बिबान लादों नोंथाङा आं हेलिकप्टार बिरहोदों हेलिकप्टार आदायाहाय ड्रन सालायदों ड्रना आदानि माबा बुंगोन नामा आंनि साबसक्राइबारफोरखौ नोंथाङा बेनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आंनि लोगोफोर आंनि साबसक्राइबार माने नोंनिबो लोगोआनो जाहैबाय ना बेबोथ' आंनि लोगो माने नोंनिबो लोगो बैयाव लागोन दा आं थांला गोजाननिफ्राय मेंलायलायबाय दख'ना गानना itu sabar keren ladeng belik mana mah Kamu jangan nengsa apa? Jangan nengsa halal lainnya. Hamar. Lastik dah. Gimana? 3, 2, 1, go. Ayo. Gimana? जोङो नै दा सापागुरिनि मा लड्जमोनथाय आङो मोजाङै नायबोआसै आरोना बेयाव थासिगोन गाबोनो क'क्राझारावहाय लाबावनो दङ सुटखौहाय बेखायनो जोङो बे बङाइगाव सापागुरिनि लड्जआवहाय थाबाय आरोना बे लड्जआ मा नामथाय आङो गाबोनसो नायफिनसिगोन आरोना नैबे रुमावनो थानोसै जोङो बर'फोरनिनो माबाहाय लड्जआ मालिकआ बर'आनो बेनिया थानोसै बे आंजों फैफानाय नानिया सनिया होननायजों आंजों थासिगोन आरो बेयावनो सिम्पोलसो आरोना बांद्राय हेभियाव थालायलायासै दाथ' 8थाबो जाखानोसै जानानैल' उन्दुनोसै ओमफ्राय गाबोन फुङावनो शट लानो थाखाय ओंखारलांफिनगोन जोङो दिनै हरसेखिनिखौ जेने थेने थानोसै आरोना थानो सुखुवा गोदान माबाफोराव रुमफोराव
सुलानो थांनोसै अबाव लागोनथाय गोसोरा मोजां मिथिथ'वाखै कलेजाव थांनो सोंनांगोन दायो जोंना मेकआपआ कमप्लिट जाबाय नै खानाय बानायगासिनो दङ गारनि खालामदों रायजोफोराबो रिक्सा सिंगियानो सोरबा गोसोबा खस्थानि जाना दं पुलिस मानसि आराम मोनजागोन गोसो मिलायनायानो फैया आंनि थाखाय हौवायानो गैया खोमा दुनियायाव आं गोसोफोरानो मिलाया जानला मोनलाजों सोरबा फैदो दे गोसो मिलायनाय आंखौ प्रप'ज खालामफै सोरबा जायला मोनला लादों होनबानो थानांगौ जाबायबो खालामबायना गावनो होननानै ना जानला मोनला भिडिअ फैद' औ दे सनियाखौ गारबोबाय नामा जाखोसै सनियाखौ गारबोबाय ओइ जेबो थाबाखैना जेबो थाबोआखैना नोंनिबो सुट दं नामा दिनै सनिया नोंनिबो सुट दङ ओइ लामायालाय लामाया बन्द'सो माथो ओमफ्राय लोगोफोर आङो मैयायो लड्सनि नामखौनो नायनो बावदोंमोन ना दिनै देखायना होनसै आङो मा नाममोन गांजेमा लड्स बियो लोगोफोर गांजेमा लड्स आं मैया नायनो बावदोंमोन गांजेमा लड्स सापागुरिनि बे थिनालि खाथियावनो आरो लामा सेरावनो सरि थिनियालि नङा सारियालिसो मा नोंथां गुड मर्निं मारै नायलाय गानगासिनो दं आखायाव नै माबा लादों उपाय गैया आंनिनो जिनिसना लानांगौ जाबाय सोरथो लाना होनो आरो बेखौलाय औ बिथाङाबो इउटुब चेनेल दङनो लोगोफोर मा नामाव दङ थाजिम नार्जारि थाजिम नार्जारिनो बिथाङा इउटुब चेनेला बेबो माबा कमेडि मिउजिक भिडिअ बानायबाय थाखायो लोगोफोर गानबो खनो बियो आं बानायाथ' माथो नुयो बबाव नुवा नोंलाय गानसो खनो गानखौना इउटुबाव नुदों आङो लाइटमेनसो दं थगायदों बियो लोगोफोर कमेडि भिडिअ बानायबाय थायो बेबो नोंथांमोना नुखादों जानो हागौ आरो बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोना आं जाना थाबानो जाबाय बिथांनाबो दं मिडियन बरगयारि ओमफ्राय शुटिं बिराद मोनगोन आरो बेलायनो मेकआपखौ माबायदि नुदों नोंथांमोना मोजां खालामो बियो नांगौ जायोब्ला लेंहरनो हागोन मिडियन बरगयारि बेखौ रायजोफ्रा बेखौ नांगौबा बायनो हागोन जोङो दा आइटिआव लानोसै दिनै जोबोना जोबा नायनोसै मोजां नुगोन नुनायालाय दख'नानोसै नालाय बेयावनो लानोसै खनदो हाय खनां रोङा खन मिनिनांसो खन जायोलै दे मिनिया आं बेखौ होखाया दे आं रोङानो बिसोर रोंगोन 3 2 बे हौवासानोसो गाननानो आं बेखौ रोङालै 1 2 3 go मिनिस्लु मिनिलायनानै आखायाव केटिनि लानानै ओरै नङा ओरै नायथिंनाय दुब्लियाव नोंनि ओंखाम हैनाय फार्स्ट गोदान आलिसो बियो आलिया दाबो गुरैसो फार्स्ट गोदान आलिसो बियो आलिया दाबो गोरलैसो चलो मैसो बापेल' आंखौ नायदों Yes, kung anong bakit bariya.
Jadi mesti gumblay. जोङो दा बेयाव लाखांबाय दा दिप्लाय नामायावबा थांनोसैनो दिप्लायाव दिप्लाय मोनफैबाय दिप्लाय बिल मोनफैबाय जोङो दिप्लायाव फैलायबाय सुद लानो Party label. Ang nangalay, itu logo. गोबाव जाबाय नों फैया Yes. नोंथाङा मा खालामबाय दङ खानायखौ जावज्रावदों एसे खानजंजों आइलि साइलि जाबायमोन नामा आइलि जाइलि जाबायमोन माबा हाग्राबारिनि मोदायजो बायदि नुगासिगोन हाग्राबारिनि गुफुर मोदाय जानो समाय मोनदों मा जानो लुबैदों मोनसे खेबसे मोदाय जानो माखौ हरला गोदो गोदो सिमांलाना गोदो मोजां मोनलायना सानैजों लोगोसे लादों सानैखौबो होबाय आं नोङो गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय बेनिबो एखे जाहैबाय जोंहा रायद'आ खामानि गाज्रि मोजां मोनगोना मोजां मोनथारो भिडिअआ खालामजा दिप्लायाव फैबाय नै सुदलानो कस्टिउम चेन्ज खालामबाय Yo. Be brisku nोंसोना फैदों नामा? जानाय कस्टिउमथ' बालागसो लोगोसे दे लाग्रोनोसै दे अखा बार दिगदार जागोन 3, 2, 1 action 비리비리 탕나양니 그스나나나우 그저 저만이 담진 비리파나 탕은 난 커사나는 자바이 파게라 마디 탕은 니 소마 없는 하라